रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो। खुलुमबाय रायजोफोर, थांनाय बिटिसि इलेक्सननि सिगां इलेक्सन केम्पिंआव दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारी सारा बुंदोंमोन गाव पावाराव फैयोब्ला रन्जन दैमारि सारखौ बख'नो हायो। रन्जन दैमारिखौथ' आं पावाराव फैब्ला आं बख'नो हायो। आं बेयाव टाइम लानो फैयै फैनानैहाय दिनैसिम गैया। बिटिसि इलेक्सन रिजाल्ट मोनखांनानै पावाराव फैबाय। पावाराव फैखांनायनि उनाव जोंना बिक्रम दैमारि सारा मा बुंखो? आयेना बोरै निमाहा होनो नङा होमबा? आयेना माबोरै निमाहा होनो? जायनि थाखाय दिनै रन्जन दैमारि बिथाङा दासिमबो जोबथेसालियाव दङ। माब्ला बिथांनि पिरियडआ जोबगोन बेखौ जों बुंनो हाया। रन्जन दैमारिखौ सख'नो हायाखैसैब्ला दिनै आरो बिनि गोजौआव सोर दंबावो? हागोन जानो हाया। जेब्ला बख'नायनि फाला सफैयो अब्ला बिक्रम दैमारि सारा BPF इउथनिफ्राय बेबायदिसो बुंबाय। अब्ला बेसेबां थगायखो जोंनि एक्स NDFBफोरखौ, जायनाखि BPF सरकारखौ सापर्ट खालामदोंमोन, मदद खालामदोंमोन, बिथांमोननि साननाय हनायखौ फैमाल खालामजोब्बाय आरो नै बेबायदि। सिगाङाव आङो नोंथांमोननो गोनांथार खोथा फंनैसो बुंलांग्रोगोन। जेब्लानाखि बिटिसि इलेक्सनावहाय देरहानानै फैयो, सरकार दाफैयो BPFआ, अब्लानाखि माखासे NDFBफोर जेलनिफ्राय उदां जाफैदोंमोन। बेखौ BPF सरकारा लोगो मोनफैदोंमोन, आजावनो मोनफैदोंमोन, आर'नाइ सोनो मोनदोंमोन। नाथाय बियो BPF सरकार मावनाय नङामोन। बियो आगुनि चिफ प्रमद बर' सार गोजौआव मावनां गारबोखानाय खामानिनि थाखायसो बिथांमोना उदां जादों। दा बेखौहाय BPF सरकारा गावसोर सरकार दाफैबाय नालाय गावसोर आर'नाइ गानहोनो मोनदों, रिसिभ खालामनो मोनदों। बेखौनो गोबां रायजोफ्रा BPF सापर्टारफ्रा रंजादों। नाथाय गुबै खामानिखौ, नंगुबै खामानिखौ सोर मावदों बेखौ बिथांमोना नुवाखै। नाथाय गावसिनि सरकार फैबाय नालाय गावसिनि सरकार समाव गफैबाय। दा रंजादों आरोखि। नाय जोंनि सरकारा पावाराव फैनाय लोगो लोगो माखासे NDFBफ्रा गजेनबाय आरो गबावगोन, लासै लासै गबावगोन। नै बेफोरबायदि गोबां बमा गावग्लुंनानैहाय रंजादों। नाथाय खामानिखौदि सोर मावनां गारबोदों बिनि उद्दिस गैया रावबो। बे आरो रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां जेलाव थाबोनाय एक्स NDFB बिथांमोनखौ बख'नायनि मुङाव दाख्लैसो जानानै थांनाय बिटिसि एसेमब्लियावहाय जेब्ला मन्थु सारा सोङो अब्ला हाग्रामा सारा मा फिननाय होखो? बिटिसिनि एसेमब्लियाव हाग्रामा महिलारी सारा बुंदों NDFBफोरनि केसनि थाखाय आयेन कानुन गावनि आखायावहाय जेबो गैया, माने ल' अर्डार गावनियाव गैया। बेनिखायनो जेलाव थानाय NDFBफोरनि थाखाय जेबो मावनो हाया होननानैसो बेवहाय फिननाय होनाय जादों मन्थु बर' सार सोंनायावहाय हाग्रामा महिलारी सारा। अब्ला रायजोफ्रा मा बुंनो? बिथाङा सिगांथ' NDFBफोरखौ लानानै बिसिबां पलिटिकेल गेलेबोखो आरो दासिमबो गेलेगासिनो दङ आरो उनावबो गेलेगोन। बेनिखायनो रायजोफ्रा बुजिनांसिगौ। साननैसो सिगां एसेमब्लियाव सोंथि खालामनायावहाय हाग्रामा महिलारी सारा बेबायदिसो फिननाय होबाय NDFBनि सायावहाय। जेब्लानाखि भटनि मिटिं खालामबायो, बे मिटिं खालामबायनायाव मिडियाफोरनि सिगाङावबो खुलायै बुंलाबायदोंमोन रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो जेलाव थानाय NDFBफोरखौ बख'गोन होननानैहाय रायजोफोरनि सिगाङावहाय मिडियानि सिगाङाव बुंदोंमोन। दिनैसिम NDFBनि बिदि खामानिनि सायाव खामानि मावदों होननानैहाय खोनाफेराखै। नाथाय दिनैहाय आसाम सोरखारनि मददजों BPFआ सरकाराव फैबाय। जोंनि NDFB बिदा फंबायफोरखौ थगायफैबायसो। अब्ला जोङो सादारन रायजोफ्रा मा सानगोन? बेखौ जोङो नोजोर होनानै नायोब्ला जोङो बुंनो हायो हाग्रामा महिलारी सार दैदेननाय BPF सरकारा जेलाव थाबोनाय NDFB बिदा फंबायफोरनि थाखाय जेबो खामानि मावनाय नङा होननानै बुंनो हायो आरो। दा रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां जेलाव दंबावो, बिथांमोना गबावनांगौ। आरो फारसेथिं बायह्रायाव गनानै दंफैयो बिथांमोनाबो दासिमबो NDFBनि मोननांगौ रिहेबिलिटेसनखौ मोनफुंनो हायाखै। दा बिनि थाखाय खामानि मावबावगोन होनबा BPF सरकारा? थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' सार दैदेननाय UPPL सरकार, प्रमद बर' सार, फेरेंगा सार, राकेश सारमोन, धनन्जय सारमोन, मन्थु सारमोन, बिथांमोना NDFBफोरनि थाखाय गोबां खामानि मावबोदोंमोन, गोबां नाजादोंमोन NDFBफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो। NDFB बिदा फंबायफोरनि थाखाय केस जानानै दङ,
माखासे जेलाव दं बैफोरनि थाखाय कर्टआव थांनांगौ हियारिं जानांगौ बे समावहाय बेसेबां हायो एसेबां UPPL दोलोनिफ्राय लाख लाख रांनि मदद होदोंमोन बिथांमोननि केसखौ सल्भ खालामनो थाखाय नाथाय मा खालामो हावरिया खाफा BPF सरकारखौ सापर्ट खालामबोदों हेफाजाब खालामबोदों बै बिथांमोनखौहाय बिथांनि बुंनाय बायदिब्ला बिथांमोनखौ थाखाजों लफायनानैसो गावसिनि दोलोआवहाय दोनदों बेबायदि बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा होननानै आं सानो आरो BPF सरकारा NDFBफोरनि रिहेबिलिटेसननि थाखाय जेलाव थानांनाय NDFBफोरखौ बख'नो थाखाय बिसिनि केसखौ नांनो थाखाय हाइ कर्टनाव सुप्रिम कर्टनाव थाइसे ससेबो गाराखै होननानैहाय हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPF सरकारनि सोद्रोमाफोरखौ भिडिअआ गोलाव जाबाय रायजो राजा नोंथांमोन आं बेखिनिखौनो बुंनानै भिडिअखौ फोजोबनोसै दा बे बाथ्राया सैथो नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम एसेनोसै गोजोन्थों बयनिसिमबो